नाखौबो एवफ्रामखांना लाखाबाय ओंख्रिया दाना हरनोसै नै गाइस जोंहा दिनै खिफि बेन्दोंजों मानिमुनि आरो खिफि बेन्दों मानिमुनिखौ माने नाजों संगोन आरो नै बियो मानिमुनि इयाव फिसा गिदिर दं आरो ना मानिमुनिया फिसा गिदिर ओमफ्राय नै खिफि बेन्दों आरो लाबोना दोननाया गोबावानो जाबायमोन माने ओमफ्राय बियो रानबाय आरो ना रानबाबो होबाय आरो ओमफ्राय नै मानिमुनिजों खिफि बेन्दोंजों मिक्सिडाव होना लानोसै आरो ना गोलैबायसो नैखौ एसे फिसा फिसा हाफ्लेनोसै आरो सुना लाखाबाय आरामनो नै बेयाव मानिमुनिखौ हाफ्लेना लाबाय आरो आङो मानिमुनि आरो खिफि बेन्दोंखौ होबाय इयाव दा एसे दै होनोसै नङाबा गेब्लेनाय नङा दै होबाय दा आङो पेस्ट खालामनोसै बेखौ मिक्सिडाव होनोसै आङो नै बेखौ दा नायनोसै दा माबायदि जाखो नै जि आरामनो गेब्लेजोब्बाय आरोना नै बेखौ दोनथ'नोसै नाया नै हालदै संख्रि होना लाखाबाय आरो हालदै संख्रि फोनखाबाय ओमफ्राय दा माने एवना लानोसै आरो एवथ्रमनानै नै सारायाव थाव होना लाबाय आरो थावाबो दुंबाय दा नाखौ हरनोसै आरो आङो नै नाखौबो एवफ्रामखांना लाखाबाय ओमफ्राय पियासखौबो नै हाखांबाय बानलुआबो नै देखांबाय ओमफ्राय नै मानिमुनि आरो खिफि बेन्दोंआबो गासिखौबो रेडि खालामना लाजोब्बाय आरोना नै गासिबो रेडि जाबाय नै बे ना एवनाय सारायावनो संनोसै आरो थावबो दंखायो लस खालामला थावखौ इयावनो संनोसै आरो दा नै पियासखौ होबाय आरोना नै पियासा खामबाय आरो माने खामहांबाय ओमफ्राय नै माबाखौ होबाय आरो मस्ला मस्लिखौ होबाय एसेल' होदों आरो ना बारा होआखै मस्लाखौ नै नोरसिं बिलाइबो होगोन आरो ना माने होबाय आरो नोरसिं बिलाइखौबो नै दा खिफि बेन्दों आरो मानिमुनिखौ होबाय Mama tunggu lah. नै दा दै होनोसै दै होबाय एसे होबावबाय आरोना नै ओमफ्राय बेयो गोदौबाथाय नाखौ होनोसै आरोना खोबना दोनथ'नोसै दसे गोदौबानो नाखौ होनोसै नै बरियानो गोदौबाय आरोना ओंख्रिया दा ना हरनोसै होबाय आरोना नै बरियानो गोदौबाय थाथोंसै गोदौनानै जब्बानो मोनबाय आरो ओमफ्राय खांनोसै दा खोबना दोनथ'नोसै नायनोसै माबायदि जादों वाव मोनबायानो आरोना नै
बिदैया रानबाय ओमफ्राय दुन्दिया एसे होनोसै आरो मोनबाय दसे दोनबावनानै खांनोसै आरो